हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि SonjitGoyari यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय यूट्यूब जोंनि भाइरेल जायैनि सायाव आरोना सिटिआर बेफोरनि सायाव जागोन आरोना दिनैनि टपिकआ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं दायो नै आंनि भिडिअ आगारना थांबाय आरोना आं जिखुनु भिडिअ सेलेक्ट खालामबाय आरोना लोगोफोर साप'ज आं नैबेखौ भिडिअखौ नायबाय आरोना नलबारि बिया बाथौ थानसालिनि भिडिअखौ नायबाय नै नोंथांमोना नायनो हागोन आं नायबाय थांबाय आरोना थुबाय बेहाय नै लोगोफोर 161 आं भिउ मोनदों आरोना नाथाय बेनिफ्राय नायबाय आङो मा होनो 5.4K आंनि भिडिअखौ इउटुबाव प्रमोट खालामदोंमोन भाइरेल खालामदोंमोन आंनि भिडिअखौ 5.4K गाहाम भाइरेल खालामनायनि उनाव नोंथांमोना नायबानो जाबाय मा मोनगोन क्लिकखौ 2.6%आल' आंनि भिडिअखौ क्लिक खालामदों एफा मानसिनो शेयार खालामदों नाथाय आंनि भिडिअखौ रावबो नायाखैनो मा होनो बेनि मेन रिजनआ जाबाय जोंनि थाम्बनेला मोजां नङा आरोना बे थाम्बनेला मोजां नङैनि थाखायनो जोंनि भिडिअखौ क्लिक खालामाखै एसेबां खम पार्सेन्टल' क्लिक खालामदों बिदि आरोना नाथाय इउटुबा जोंनि भिडिअखौ भाइरेल खालामो नाय खालामदों 5.4 गाहाम जोंनि भिडिअखौ इउटुबा प्रमोट खालामनानै 2.6 मानसियाल' क्लिक खालामदोंब्ला अब्ला जोंनि चेनेला अट'मेटिक थैनायनि लामायाव आरोना डेथनि लामायाव थांबाय आरोना जायनि जाहोनाव जोंनिया भिउ फैयाखै बेनिफ्राय नै माबाबो गैया आरोना बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना टाइम जाबाय नै वाच टाइमाबो बेसेबां फैदों 3.1ल' फैदों आरोना बुहुद ल' आरोना लोगोफोर आं आरो नोंसोरनो मोनसे भिडिअ खोन्थाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एबार नैबेखौ नायगोन आरोना बेखौ नायनोसै आङो भुटाननिखौ आरोना लोगोफोर इनिखौ नायबानो जाबाय भुटाननिखौ 11 आं 11 आरोना 111 आरोना मोनदों भिउखौ नाथाय रिक्सआव थांबाथाय नै 779 जन मानसिनिल' शेयार खालामदों आरोना आंनि भिडिअखौ बिनि मेन रिजनआ जाबाय आंनि भिडिअखौ प्रमोट खालामोमोन इउटुबा नाथाय प्रमोट खालामनानै आंनि भिडिअखौ रावबो क्लिकखौनो खालामाब्ला अब्ला मानो प्रमोट खालामनो बेफोरबायदि जायो आरोना इउटुबाबो ओंखायनो जों थाम्बनेलखौ मोजां बानायनांगौ आरोना थाम्बनेलनि थाखाय जायो नै इखौ आं सिटिआर मोनदों 10.6%ल' सिटिआर मोनदों आरोना बुहुत खम आरोना थिगानो इयो जथेस्थ' आरोना 10निफ्राय गाहायाव जानाङा आरोना गोजौ जानाया मोजां आरोना नै ओमफ्राय 11ल' मोनदों आरोना लोगोफोर बिनि मेन रिजनानो जाहैबाय जोङो थाम्बनेलखौ मोजां बानायनांगौ आरोना जाय जोंनि थाम्बनेलखौ नुनानै मानसिया क्लिक खालामनो गोसो जानाय आरोना अब्लासो जोंनि सिटिआरबो बारायगोन वाच टाइम जोंनि गासै भिउस साबसक्राइब गासैबो बारायगोन आरोना जाय मेन रिजनानो जाबाय थाम्बनेलखौ नुनानै आरोना ओंखायनो थाम्बनेलखौ मेन बानायनांगौ आरोना अट'मेटिक जोंनि भिडिअआ भाइरेल जाखायो नाथाय जोंनि थाम्बनेला मोजां नङिनि थाखायसो जोंनि भिडिअखौ रावबो नाया आरोना ओमफ्राय नै जोङो भिडिअखौ मा खालामनांगौ जोङो टेग होनांगौ आरोना टेगबो होनांगौ लोगोफोर नायजाबानो जाबाय नै माबायदि टेग होनांगौ टेग माबायदि होनांगौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव आं खोन्थानाय जागोन आरोना नोंथांमोनहा जुदि कमेन्ट खालामोब्ला आङो मोजां A to Z भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना नोंथांमोना बुजिना बुजियाखै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय आरोना